आर'नाइ 5G YouTube चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय आं आधार कार्डनि सायाव मोनसे भिडिअ' लाबोदों। बे भिडिअ'आनो जाहैबाय आधार कार्डनि आपडेट। नोंथाङा गोबां निउसफोराव खोनाबोबाय थाखादों आधार कार्डखौ दानिया नोंथाङा आपडेट खालामनानै लानांगोन। जुदि नोंथाङा आपडेट खालामनानै लाया अब्ला नोंथांनि आधार कार्डआ इनभेलिड कागजनि टुक्रा बायदि जानानै थागोन। नैबेयाव लास्ट डेटखौ लिरना होखादों। नैबे डाइरेक्ट होम आधार कार्डनि पेज नैबेयाव लास्ट डेटखौ लिरना होदों। नोंथाङा फ्रि अफ कस्टआवनो 14 डिसेम्बरावलागै नोंथाङा बेखौ आपडेट खालामना लानो हागोन फ्रि अफ कस्ट। जुदि नोंथाङा नैबे लास्ट डेटआ बारो अब्ला नोंथाङा पान कार्डआव जेरै दा आधार कार्डखौ लिंक बानायनायाव जेरै फैसा होनानै नोंथाङा लिंक खालामनांगौ बेबायदि नोंथाङा गोबां फैसा होनानै बे आधार कार्डखौ आपडेट खालामनो नांगोन नैबे 14 डिसेम्बरालागै नोंथाङा जुदि बानायाबाथाय। दानिया जोङो नैबे भिडिअ'आव नोंथाङा मबाइल फननि मददावनो दखानाव थाङाबासिनो बोरै सिम्पोल स्टेपावनो बेखौ आपडेट खालामना लानो हागोन जों नैबे भिडिअ A to Z नायगोन। आरो नोंथाङा बेबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल्स सोरखारि स्किम गभर्नमेन्ट जब बेबायदि खौरां मिथिबाय थानो थाखाय आर'नाइ 5G इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब बानायाखैबा साबस्क्राइब बानायबानो जाबाय। आङो बेयाव बेबायदिनो गोदान गोदान आपडेट लाबोयो। दानिया जोङो नायदोनि गिबियावनो नोंथाङा गुगोलाव थांनांगोन। गुगोलाव थांनानै नोंथाङा बेयाव सार्च खालामनांगोन UIDI। आङो लिंकखौ अलरेडि भिडिअनि डिसक्रिपसनाव होना दोनगोन। नोंथाङा बेयाव थुबाबो डाइरेक्ट फैनो हागोन। नोंथाङा दानिया नैबे माइ आधाराव थुनांगोन। जों नैबे माइ आधाराव थुबाय। माइ आधाराव थुनाय लोगो लोगोनो बेबायदि मोनसे पेज फैगोन। नोंथाङा नैबेयाव लगिनाव थुनांगोन। नोंथाङा बेयाव लगिन नुदों। जोङो बे लगिनाव थुबाय। लगिनाव थुनानै नोंथाङा नैबेयाव नोंथांनि आधार कार्डआव नायनानै नोंथाङा आधार कार्डनि नाम्बारखौ नैबेयाव बहायबानो जाबाय। नैबे केपसाखौ नोंथाङा नैबे गाहायाव बहायबानो जाबाय। आरो मोनसे OTP बिहरना नोंथाङा OTPखौ बहायनानै नैबेयाव लगिन जानानै मोनसे पेजआव थांनो हागोन। जोङो दा बेखौ बोरै पेजआव थांनानै बोरै आधार कार्डखौ आपडेट खालामो जों बेखौ दानिया जोङो बेयाव लगिन जानाय लोगो लोगोनो बेबायदि मोनसे पेजआव फैगोन। नोंथाङा बेयाव नुनो मोन्दों डकुमेन्ट आपडेट। नैबेयाव नायबानो जाबाय डकुमेन्ट आपडेट। आरो बेयाव लास्ट डेटखौ रोखायै गोजासिन जों लिरना खादों 14 डिसेम्बर। नोंथाङा 14 डिसेम्बरालागै बे आधार कार्डखौ आपडेट बानाया डकुमेन्ट आपल'ड खालामनानै अब्ला नोंथाङा गभर्नमेन्टनो फैसा पे खालामनो नांगोन। दा जेरै पान कार्डआव आधार कार्डजों लिंक खालामनोबा जेरै फैसा होनांगौ जायो बेबायदिनो नोंथाङाबो फैसा होनांगौ जागोन। नोंथाङा बेखौ मबाइल फननि मददावनो इजियावनो मोननैसो स्टेप खामानि मावनानै नोंथाङा बेखौ आपडेट खालामना लानो हागोन। नोंथाङा दखानाव थांनानै फैसा गारनांगौ बेयाव जेबो खोथा गैया। दानिया नोंथाङा भिडिअखौ नायलांदो। दानिया नोंथाङा नैबे डकुमेन्ट आपडेटआव थुबानो जाबाय। जों दानिया बेयाव थुबाय। बेयाव थुनानै नोंथाङा बेबायदि मोनसे पेज फैगोन। नोंथाङा नैबे गाहायाव नुदों नेक्स्ट। जोङो नैबे नेक्स्टआव थुनांगोन। जों नेक्स्टआव थुबाय। आरो नोंथाङा बेबायदि मोनसे पेजआव फैबावगोन। नोंथाङा नैबे आरो नेक्स्टआव थुबावबानो जाबाय। जोङो नेक्स्टआव थुबावबाय। दानिया नेक्स्टआव थुनाय लोगो लोगोनो बेयाव नोंथांनि गासैबो आधार कार्डनि डिटेल्सआ नैबेयाव श' जागोन। नोंथाङा बेखौ नायना लाबानो जाबाय। गासैबो नोंथाङा नैबेयाव नोंथांनि डिटेल्सखौ नोंथाङा नायनानै गासैबो नंगौबाथाय नोंथांनि डिटेल्सआ नैबेयाव खेबसे नायबानो जाबाय। नोंथाङा दा नैबे टिकआव थुबानो जाबाय। टिकआव थुनानै नोंथाङा नैबेयाव नेक्स्टआव थुफिनबानो जाबाय। जों नेक्स्टआव थुफिनबाय। नेक्स्टआव थुनानै नोंथाङा नैबेयाव गाइडलाइनखौ नायना लाबानो जाबाय। डकुमेन्टनि साइजआ बेयाव 2 MBनि गाहायाव जानांगोन। नोंथाङा बेखौ 2 MBनि गाहायाव डकुमेन्टनि साइजखौ बानायनांगोन। आरो बिनि फर्मेटआ JPEG PNG एन्ड PDF फर्मेटआव नोंथाङा बे डकुमेन्टखौ आपल'ड खालामनांगोन। डकुमेन्टखौ मा आपल'ड खालामनांगोन होनबा बेयाव नोंथांनि आइडेन्टिटि प्रुफ नैबेयाव आइडेन्टिटि प्रुफ डकुमेन्ट नांगोन। आरो नैबेयाव एड्रेस प्रुफ डकुमेन्टखौ नोंथाङा मोननै आपल'ड खालामना होबानो नोंथाङा इजियावनो आधार कार्डखौ आपडेट खालामना लानो हागोन। दानिया नोंथाङा डकुमेन्टखौ आपल'ड खालामनो थाखाय नोंथाङा नैबे सिलेक्टआव थुबानो जाबाय। नैबेयाव डकुमेन्टआ थाखागोन। गोबां डकुमेन्ट दं बेयाव। नोंथाङा बेयाव ड्राइभिं लाइसेन्स डिसेबिलिटि कार्ड नैबेयाव गोबां डकुमेन्ट दं। नोंथांनियाव मा दङ डकुमेन्टआ नोंथाङा बेखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय। जों दानिया बेयाव मोनसे डकुमेन्टखौ सिलेक्ट खालामनोसै। नोंथाङा बेयाव पान कार्डबो आपल'ड खालामनो हागोन। जों दानिया नैबे पान कार्डखौ आपल'ड खालामगोन बेयाव। जों दानिया पान कार्डआव थुबाय। दानिया बेयाव थुनाय लोगो लोगो नोंथाङा नैबे अकेआव थुबानो जाबाय। जों बे अकेआव थुबाय। दानिया नोंथाङा नैबे भिउ डिटेल्सआव थुना होनांगोन। नोंथाङा नैबे भिउ डिटेल्सआव दानिया नोंथाङा नैबे कन्टिनिउ टु आपल'ड नोंथाङा कन्टिनिउ टु आपल'डआव थुना होफिननांगोन। जों बेयाव थुबाय। दानिया नोंथाङा नोंथांनि गेलारियाव थांनानै नोंथाङा नोंथांनि डकुमेन्टखौ लानांगोन। जों दा नैबे पान कार्डखौ जोङो PDF बानायदोंमोन। जों दा बेखौ सिलेक्ट खालामबाय। जोङो बेयाव पान कार्डखौ जोङो बेयाव आपल'ड खालामबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव दानिया एड्रेस प्रुफआवबो नोंथाङा मोनसे डकुमेन्ट आपल'ड खालामनांगोन। जों बेयाव कास्ट सार्टिफिकेटखौ जोङो बेयाव आपल'ड खालामगोन। नोंथाङा बेयाव नायना लाबानो जाबाय। गोबां बेयाव रेशन कार्डबाबो नोंथाङा आपल'ड खालामजागोन। नैबेयाव गोबां सार्टिफिकेट दं। नोंथाङा नोंथांनियाव जि सार्टिफिकेट स्कुल लिभिं सार्टिफिकेट बेबायदि दंबाथाय नोंथाङा
आपल'ड खालामनो हागोन जोङो बेयाव ट्राइबेल कास्ट सार्टिफिकेटखौ जोङो बेयाव सिलेक्ट खालामबाय जोङो कास्ट सार्टिफिकेटखौ बेयाव आपल'ड खालामगोन दानिया नोंथाङा नैबे भिउ डिटेल्सआव थुफिनबानो जाबाय आपल'ड खालामनो थाखाय नैबे कन्टिनिउ टु आपल'डआव थुबानो जाबाय कन्टिनिउ टु आपल'ड खालामनानै नोंथाङा गेलारियाव थांनानै नैबेयाव लाबानो जाबाय नोंथाङा डकुमेन्टखौ सिलेक्ट खालामनानै जोङो बेयाव डकुमेन्टखौ लाबाय जों दानिया बेयाव डकुमेन्टखौ गासैखौबो बेयाव जोङो आपल'ड खालामबाय नैबेयाव जोङो आइडि प्रुफआव जोङो पान कार्डखौ आपल'ड खालामबाय आरो एड्रेस प्रुफआव जोङो कास्ट सार्टिफिकेटखौ जोङो आपल'ड खालामबाय दानिया नोंथाङा नैबे टिकआव थुनानै नैबे नेक्स्टआव थुना होबानो जाबाय जोङो बे नेक्स्टआव थुबाय जोङो बेयाव अकेआव थुनांगोन अकेआव थुनानै नोंथाङा नैबेयाव लिरनानै होदों नोंथाङा नैबेयाव फ्रि अफ कस्टआव नोंथाङा नैबेयाव लिरना होखादों 14 डिसेम्बरावलागै नोंथाङा बेखौ हागोन नोंथाङा नैबेयाव साबमिट थुबानो जाबाय दानिया जों बेयाव साबमिट थुनोसै दानिया जोंनिया डकुमेन्ट आपल'ड खालामनाया जाबाय नोंथाङा बेबायदिनो गावबा गावनि आधार कार्डखौ बेबायदिनो आपडेट खालामनानै लानो हागोन स्टेप बाय स्टेप भिडिअखौ नायनानै आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय आरो शेयार खालामबानो जाबाय बे भिडिअआ जोबोर इम्परटेन्ट जाय बिथांमोननियाव आधार कार्ड दं नोंथांमोननि थाखाय बे भिडिअआ जोबोर इम्परटेन्ट दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय एसेनोसै